खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान बे भिडिअ बनायनो थाबाय दा बे भिडिअ जागोन डक्टर बानि कान्त काकुति मेरिट एवार्ड दा बे एवार्डखौ मोननो थाखाय जोंहा मा जानांगौ एचएस पास 2026 मायथाइयाव जायफोर फंबाय बिनानावमोना 80 माने 80 जौखोन्दोनि बारा जौखोन्दो मोननो हादों बिथांमोननि थाखाय बियो मोनसे मोजां खाबु होनना बुंनांगोन दा बेयो जाबाय जोंहा स्कुटि मोनगोन दै बे एवार्ड माने स्कुटि मोननो हागोन दा बेयाव माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोर दं आरो जोंहा PDF दङ दै दा बेयाव दंखायो बे जाबाय बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालारा माब्ला जों दानो मिथिगोन थ' बिदिब्ला नायलांनि दा बेयो गभर्नमेन्ट अफ आसाम डाइरेक्टर अफ हायार इडुकेसननिफ्राय बेखौ पाब्लिश खालामदों बेखौ मैयासो पाब्लिश खालामदों दै दा बेयाव होनदों अनलाइन एप्लिकेशन्स फर डक्टर बानि कान्त काकुति मेरिट एवार्ड 2026 दा बेयाव लिरदों It is hereby informed that students who have passed the higher secondary examination 2026 conducted by the Assam State School Education Board ASSEB दा बेनि बर्डनि आन्दाराव जोंहा HS हायार सेकेन्डारि एग्जामिनेसन कन्डाक्ट जायो are eligible for availing the Dr. Bani Kanto Award Kakuti Merit Award will have to apply through जोंहा बे एप्लाइ मा जागोन अनलाइन दारि जागोन दै okay The online applications process has been introduced to ensure accurate identifications of eligible beneficiaries online applications को जायफोर 80 above मोनदों बिथांमोनखौ जाहाथे जों सिनायथि मोनो आइडेन्टिफिकेशन्स खालामनो हायो बेनि थाखाय आरो बेयाव मोनसे गोनां बाथ्राया जाहैबाय मुख्यमन्त्रि निजुर मयना आसिनि दा 11-12 आवथ' निजुर मयनाखौ आसनिखौ मोनोना बांसिनानो मोनो दा जायफोर मोनो बिथांमोना बेखौ मोनाबो जानो हागौ दै बे जों एवार्डखौ मोननाय नङा आरो जायफोरा स्कुटि मोनगोन बयसफोरा जेनेबा 11-12 आव मोनथ'वा दा बिथांमोना जुदि एप्लाइ खालामनानै स्कुटिखौ मोनोब्ला उन समाव स्कुटिखौ मोनखांनायनि उनाव माने बाबु आसनिखौ मोनहैनाय नङा अके बे गाइडलाइननि मथे अके एन्ड फेसिलिटेट एफिसियेन्स प्लानिं एन्ड अके जेबो गैथ'आ accordingly as directed by the Higher Education Department of Government of Submissions online applications through designated portal within the given timeline mandatory seeking consent Dr. Bani बेयाव पर्टेलनि खोथा बुंदों पर्टेला जाहैबाय जोंहा डक्टर बानि कान्त काकुति मेरिट एवार्ड 2026 लिंकआ नैबे दै आं लिंकखौ डिसक्रिपसनआव होना दोनगोन नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै एप्लाइ खालामनो हागोन दा एप्लाइनि डेटआ जोंहा माब्ला The opening of the online applications portal जोंहा दिनैनि दै 29 जोंहा जुलाइ 2026 अके दिनैनिफ्राय खयथानिफ्राय नै जोंहा बेलासिनि दुइटानिफ्राय जोंहा माब्ला लास्ट डेटआ 21 नैबे जुलाइ ओमफ्राय 21 आगस्ट'नियाव अके 21 तारिखआव नै टाइमबो दंखायो 6टा बेलासि दा पाब्लिकेशन्स अफ प्रोभिजनेल लिस्ट अफ एलिजिबल एप्लिकेन्ट जायफोर मोनगोन मोनथाव बिसोरनि जेनेबा जायफोर एलिजिबल जेनेबा नोङो 79% मोन एप्लाइ खालामबाय दा बेफोरखौ जाहाथे बिसोर मा खालामसिगोन पाब्लिश खालामसिगोन लिस्ट खालामसिगोन अके Submission of claim objections बेयो 25 नि माबायावनो बेखौ objections माखासे जेनेबा claims खालामगोन हागोन ओमफ्राय publications of final list of beneficiaries जोंहा फाइनाल लिस्टआ माब्ला ओंखारगोन 10 तारिख 9 मान्थ आगस्ट सेप्टेम्बरनि 10हालागै जोंहा बेखौ फाइनाल लिस्टखौ मोनगोन जेनेरेल इन्सट्राक्शन्स होदों Every eligible student shall submit an online application through the designated portal within the prescribed period. माने जाय बिथांमोना पर्टेल माने होखानाय पर्टेलनि गेजेरजोंनो बेखौ जों अनलाइन एप्लिकेशनखौ खालामनो हागोन
आरो बेयाव मोनदों एप्लिकेशन साबमिटेड आफ्टर द क्रसिं डेट shall not be entertained माने मा होनदों जेनेबा लास्ट डेट बारखांनानै जुदि बेखौ एप्लिकेशन एप्लाइ खालामब्ला बेखौ आजावनाय जानाय नङा ओके application shall carefully fill in all required particularly wherever applicable माने नांगौ required डकुमेन्टफोरखौ carefully submit खालामनांगोन the information furnished by the applicant shall be verified with the record of the Assam State School Education Board Assam State School Education Board and other competent authorities बेखौ बेनि जेनेबा नों एप्लाइ खालामनाया सियर नंगौना नङा बेखौ मानिफ्राय नायगोन बिसोरो बेयाव नोंना लिस्ट गैया गैया माने नों ओइचएस खौ आनजादखौ होनो हायाखै बिनिफ्राय माखासे बिसोर भेरिफाइड खालामगोन जेन्युइन स्टुडेन्टस नंगौना नङा अके आरो submissions of false, incorrect or misleading information, suppressions of material facts shall render the applications liable to rejections and may attract appropriate actions as per rules. बेयाव मा होनदों जोंहा जुदि नंखाय एबा गोरोन्थि गोनां खारिथि होयोब्ला बेयाव डिबुसन होयोब्ला बेखौ मा खालामगोन नेवसिनाय जानो हागौ रिजेक्ट जानो हागौ ओके The 6th number the mere submissions of an online application shall not confer any right to receive the award. Selection shall be subject to fulfillment of the eligibility criteria and successful verifications of all particulars. All eligible students are advised to submit their applications well before the last date and to visit official website. Last date is yang दा बेखिनियानोमोन आं खनसे खोन्थाबावनोसै जोंहा अपेनिया दिनैनो 2टानिफ्राय दा नै आं थांफिनि अफिसियेल वेबसाइटआव दा नै बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन अके एप्लाइ नावआव जुदि एप्लाइ नावआव सेरोब्ला दा नै बेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बार बे ओइचएस नि रेजिस्ट्रेसन नाम्बार रल नाम्बार फन नाम्बार ओटिपि फैगोन बेखौ होनानै खालामलांबानो जाबाय दा भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों